ओमफ्राय नों आंखौ बुंला आरो बुंगोन ना मानो बुङा जानांगौ दाथ' बेयाव रावबो गैयाना देलाय बुंलाय ना मामे बुंदोलै आयै आफाखौ खेबसे I love you too होनना बुंदो इसोरा आइ लाबाव दानाबा जोंथ' साथाखौनो लाबोआखै अखायाबो दासो हानांगौना दाबायदि बोथोराव सिजाया ओरैनोबा लोमजाबा कर'नासो सानो मालाय रमान्टिक जाफुनायाव डिस्टार्ब अखा आयै आंना फिसाजोना मा नाम दोनथाय रावाबा मोजां नामखौनो दोनगोन आरो आंहा फिसौखौ मामे आबैजों थादों नों आया बोलो आया जा मोजां थायो माथो आयै नोंजों गावनि बिबैजों थाया जाबाय ओमफ्राय बिमायालाय रुमाव दं खोमा आबा थाथ' होमबा आयै मामे आबैजों थाथ' दे ओंखाम जाहैखादो आबा दे डेक'रेसन खालामदो आयै गोदान आलासि फैगोननि मा जादों आबा मानो खिन्थाया नोंसोरलाय आंलाय खिन्थायाबा बोरै मिन्थिगोन दिनै आबा बिमा जानायजों लोगोसे इमिनाव अन्थाइबो मोनदों आयै मा आरो बेखौ मिथिखायोमोन इमिया आरो डक्टराबो बुंलांबाय इमिया बे गथ'खौ जोनोम होबा प्रब्लेम जागोन होननानै बिहामजो आरो बे खोथाखौ मिथिबा आं बे गथ'खौ लानाय नङामोन बेखौ मिथिखायोमोन इमिया बेखायनोथ' जेबो खोन्थायाखै नुबाय दा सोगाबबायबो दा आं हले बुरखायखाया नोंनो बुरखाय दे मामि आइ सना नोंनि बिफाजोंनो थाबाय था दे आरो बुरखायागौ मानि गाबबाय था नोंखौ सोगाबदोंना बे गाबबाय था मामि बुरखायनानै दोनबा दोन माला देरबावगोनलै मामि आंनि सना नोंनि नामखौ मा दोननो देलाय मामि नोंनि आइनाथ' जुरि नोंखौ जिरि दोनसै नामा मामि
आया नोंनि आइ बायदि दाजा दे आं बायदि जा गाबनाङा दे बांद्राय गाबबा मा जायो मिथिगौ ना आरे माय प्रिन्सेस मिथिखायोमोन आं आरो आब' सारिखौ जेला हस्पिटालाव लांदोंमोन आब' लिलि कंग्रेचुलेशन्स आगै नों जेखौ सानदोंमोन बेनो आगै थाबैनो बिमा जासिगोन माथो नोङो बरसाया बे गुड निउसखौ खोनाबा खम खुसि जागोन बे बे गुड निउसखौ खिन्थानो थाखाय आं जोबोद एक्साइटेडमोन नोंनो बयनिबो सिगां आं नोंनो खिन्थानो सानदोंमोन आगै एमि नाथाय मा आब' लिलि नोंनि रिपर्टआव प्रब्लेमबो मोनदों मा प्रब्लेम आब' गुड निउसजों लोगोसे मोनसे बेड निउसबो दं आरो बियो मा आब' नोंनि रिपर्टआव अन्थाइबो मोनदों आगै मा अन्थाइ नों बे बेबिखौ लायोबा जोनोम होनायाव गोबां प्रब्लेम फैनो हागौ आगै नोंनि जिउआबो प्रब्लेम जानो हागौ बे बेबिखौ आंनो नांगौ नाथाय आगै नांगौ माने नांगौ आरो नों बै टाइमाव मिथिबाबो दा जेखौ होनदों बेखौनो होनखागौमोन नङा होनलाय जोंनि बेबिखौ आं जोनोम जानायनि सिगां माबोरै बुथारनो आरो नोंनि जिउआ जोंनि बेबिखौ नांगौ आंनो जेरैखि जायाबाबो बिहामजो आबाया थिगखौनो बुंदों नोंखौ खोमानानै मोननाय खुसिखौलाय जोंनो मानो आइ नाङा जोंनो बेबायदि खुसिखौ जामाइजोआ मोजांखौनो होनदों आइ जों नोंखौ खोमानो लुगैया आइ नांगौबा इसोरनि अननायाव उनफोराव मोजां जाजोबगोन आइ ना जामाइजो औ जों बुंनायखौ मानिदो आइ नों माबा मोनसे जायोबा जों माबोरै सहायना थागोन देनाय आइ आरो आइ नोंसोर माखौ एसेबां टेनसन लाबाय थादों आरो आंथ' मोजाङैनो दङ ना आइ